इउपिपिएल राजनिति हान्जानिफ्राय आंखौ नैबे 37 नं धनसि समस्तियाव बिजाथि हिसाबै आंखौ जि सायख'बाय बिनि थाखाय आङो इउपिपिएल हान्जानि हाइ कमान्ड लोगोसे जोंनि बिटिआरनि चिफ मानव गेदेर प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल राजनिति हान्जा बिथांमोननिसिम आङो रोजा रोजा आङो साबायखर हरदों लोगोसे पार्टिनि जेसेबांखिनि मावथिफोर दं आरो जोंनि समस्तिनि मावथिफोर दं बिथांमोननि सहाय मदद मोननानै आंखौ बे ओनसोलनिफ्राय सासे बिजाथि हिसाबै फसंनानै फैबाय थानाय दिनाव बे ओनसोलखौ इउपिपिएल राजनिति हान्जानि आदर्शजों खामानि मावनो थाखाय आंखौ बिजाथि हिसाबै फसंनायनि थाखाय मदद होनायनि थाखाय आङो बिथांमोननिसिम आङो खर' गुंग्लायै आङो बिथांमोनखौ साबायखर हरदों लोगोसे नैबे गहपुर ओनसोला जोंहा बिटिआरआव गोदानै हाबबाय आरो बे ओनसोलाव हाबनायजों लोगोसे गोबांथार बेखौ बिटिआरखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौनि जोंहा बिबान थाबाय आरो बेखौ फुल्लि खामानि मावनो थाखाय आङो बेवहाय बिथांमोननि सहाय मददखौ आङो नागिरगोन आरो लोगोसे बिथांमोनहा इउपिपिएल राजनिति हान्जाजोंनो थानानै खामानि मावगोन होननानै दिनै लैहोर लैहोर बयबो बेयाव नुजाफैदों आंखौ बेवहाय माने हांख्रायदों आरो बरायदों आरो बिथांमोना खोब मोजां मोनदों आंबो बिथांमोननि सहाय मदद अननाय बेखौ आङो गोसोआव लानानै फैबाय थानाय दिनाव प्रमद बर' दैदेननाय जि माने इउपिपिएल राजनिति हान्जा बे माबायावनो थानानै आङो बे रायजो राजानि जेसेबांखिनि समस्या जेसेबांखिनि अभाब अभियोग बेफोरखौ लानानै आङो फैबाय थानायाव खामानि मावनो थाखाय आङो रायजो राजानि खाथियाव आङो थांगोन आरो बिथांमोननि समस्याखौ समाधान खालामनो थाखाय आं अरायबो माने सिबिगोन आरो रायजोखौ